हादरसायाव जागायदों बिसायख'थिनि हिंसा 80 नं जनाय बियाबाव हिंसायारि जाथाय कंग्रेसनि बिजाथिनि गारियाव गाग्लोबदों कंग्रेस बिजाथि राजु मेदकनि गारियाव गाग्लोबदों बीजेपी बिजाथि भुबन पेगुनि फिसिना दोनजानाय गुन्डा गोहोआ गाग्लोबनायनि अजद आरो बे आयदायाव जर'खा मोनसे फोरमायथि हादोरसायाव जागायदों बिसायख'थिनि हिंसा 80 नं जनाय बियाबाव हिंसायारि जाथाय कंग्रेसनि बिजाथिनि गारियाव गाग्लोबदों कंग्रेस बिजाथि राजु मेदकनि गारियाव गाग्लोबदों बीजेपी बिजाथि भुबन पेगुनि फिसिना दोनजानाय गुन्डा गोहोआ गाग्लोबनायनि अजद आसाम आयेन आफादनि बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सौफैदों एसेबांनो हादरसायाव बांदों बिसायख'थिनि गोख्रोंथि बिजाथि दोलोफोरनि गेजेराव बादायनाय बांदों बे समावनो हराव 80 नं जनाय बियाबाव हिंसायारि जाथाय जानानै थाङो आलासि जानो थांनाय कंग्रेस बिजाथि राजु मेदकनि गारियाव भुबन पेगुनि फिसिना दोनजानाय गुन्डा गोहोआ लामायाव लाखिना दोननाय थासारियाव बुख्रुबनानै गालाङो गारिखौ जनाय बियाबनि माइदांस्रि सारियालाव जादों बे बिसायख'थि हिंसायारि जाथाय राजु मेदकनि AS06 AB8300 नम्बरनि गारियाव गाग्लोबनायनि अजद जों सानो बीजेपी भुबन पेगुनि गुन्डागिरि बिसोर एटेक खालामदों जोंखौ जों जास्ट आलासि जानो थांदोंमोन जों रावनावबो जों केम्पेइनबो गैया जों केम्पेइननि थाङाखैमोन जों आलासियाव थांदोंमोन जों आलासि जानो अखा हाबाय दंमोन नालाय जों बेयाव जिरायनानै दंमोन राजेश ताइ प्रान्जल दलेनि हेंथायै गाग्लोबनायनि अजद थाबैनो बे जाथायजों लोब्बा गोनां दायनिगिरिफोरखौ खानानै गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों सैनांनाय कंग्रेस मावथिया बे गुन्डागिरिखौ जों दा गाबोन पुलिसा हमनांगौ नाम जों होखाबाय जुदि पुलिस हमनानै दोननांगौ खास्ति होनांगौ दा बाथ्राया जाबाय फैबाय थानाय समाव खुंथाय गोहोआव थानाय बीजेपी सरकारा भुबन पेगुनि फिसिना दोनजानाय गुन्डागिरिनि हेंथायै मा राहा लागोन बेयो समाजो फोरमायगोन धेमाजिनिफ्राय बिनाराम बसुमतारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24